हरो गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ मेरि क्रिसमासनि मुङाव साफ्रोमनिसिमबो दानि बे समाव बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जों मिथिगौ दिनैहाय हेपि मेरि क्रिसमास थामहिनबा दिनै गथै बुहुमाव थानाय साफ्रोमबो ख्रिस्टानफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे गोसोखांथावना सान। बेनिखायनो बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बेबायदिनो जोंनि बे मण्डलियावबो दिनैहाय बेबायदिनो बे 25 डिसेम्बर थामहिनबा जिशु ख्रिस्ट'नि जोनोम सान बेखौहाय गाजा गोमजायै फालिनो लादों। बेनिखायनो आं दिनैनि ब्लगआव बे जोंनि गिर्जा गेट मोखांनिफ्रायनो ब्लगखौ जागायजेननाय जाहैबाय। दा आं भिडिअखौ गोलावै खालामनो थाङाखै, माने गोख्रै प्रग्राम फारसे थांनि, माने दिनैनि बे ब्लगखौ बेखिनियावनो जागायनाय जाहैबाय। गिर्जाया हामबायसै नाजावबा क्रिसमासनि आरोबाव जोंहा सासे दंबायो दानो दिनैनि 24नि जे मेसेज बिथाङानो लाबोगोन। बे जाबाय बिथांखौ सिनायखागौ बयबो, बिथाङा मेथाइबो खनगिरि आरो मेथाइ खनगिरिनिनो बिथाङा बारग' टिमनि जानानै थाबाय मानसि काजि बिथांनि गिर्जा बिथांखौ फरायबाय मण्डलिनि जानानै आरो गेदेर सानि मुङाव कंग्रेसनि हामबायसै बिथांमोननि सिनायथि हाबाफारिखौ आङो हास्थायबाय। जों बे समावहाय दिनैनि दिनाव जिसु सालिजों रंजायो आरो जों बे समावहाय जों बयबो खेबसे गसंनानै थेंक इउ
नाय आफा नोंनि अननाया जोंनियाव थानायखाय नोङो गावनि गेदेर सालायजानाय सान नोङो गावनि गेदेर रंजानाय सान नोङो गावनि गेदेर समायनाय सान नोङो गावनि गेदेर दिनखौ प्रभु आफानि बे समाव आफा दिनै नोंनि सालायजानाय सानाव प्रभु आफा गोबां प्रभु आफा रंजानायजों नोंखौ बाख्नायदों गोबां नोंनि सालायजानाय नामाव प्रभु आफा जादों लोंदों आरो गोबां नोंनि सालायजानायनि मुङाव प्रभु आफा जोंनि न'खरफोरखौ समायहोदों आरो नोंनि सालायजानायनि मुङाव प्रभु आफा जोंनि जिउआ रंजानो थाखाय प्रभु आफा जोंनि देहाफोर जिउखौ समायहोदों प्रभु आफानि थाखाय प्रभु आफाखौ हामबाय होदों जोंनि न'खराव नोङो सहाय होनायखाय जोंनि न'खराव नोङो बोर होनायखाय जोंनि न'खराव प्रभु आफा नोङो गाननो जोमनो जानो लोंनो बेफोरबायदि आशीर्बाद होनायखाय प्रभु आफा नोंखौ हामबाय होदों जोंनि गंफ्रोमबो न'खरा प्रभु आफा नोंनि सालायजानाय दिनाव प्रभु आफा अगासिनो बेनिखायनो प्रभु आफा नोंनियाव गथायदों दिनै बे सालायजानाया प्रभु आफा सोरनिबा न'खराव प्रभु आफा नोंनि सालायजानाय सान अमासि नङा प्रभु आफा गंफ्रोमबो न'खराव प्रभु आफा गंफा गंफा साथिनाय
bisa